मा खुसियाव होगोन दे आंनो बुं आदा आं जोबोर मोजां मोनो जेनेबा नोंनि इनि सिनेमा बा बिनि डाइरेक्टरखौ जोबोर मोजां मोनो फाइटिंफोरखौ जोबोर मोजां मोनो ना बिनि खारनाव दिनैयो आरनाय फालिखौ नागिरदोंमोनब्लाबो दिनै जोंनि पिकनिक स्पटआव आरनाय फालिखौ मोनासै ना अकस्मात लोगो मोनबाय आदाखौ ना दिनै आं नै टपिकखौनो होनाय जाबाय ना रहिनि आगोलाव आं फंनैसो बाथ्रा बुंनि लोगोफोर दिनै आङो मानासाव जोंनि मानासाव पिकनिक जानो फैदोंमोन बेनिफ्राय ओरैबायदि खुसि मानासाव गोबां लोगोफोर हम लोग गिरना में जाम मारेगा उसका बीच से अरे कोई बस नहीं गिरने से भी नहीं मरेगा मैं गिरने से भी नहीं मरेगा मैं चलो ये सारा हमारा ट्रेनिंग है कुछ नहीं चलो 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 जल्दी चलो चलो क्या आंनो फंबाया चलो चलो मानासाव जोबोर मोजां पिकनिक जानाय माने जायगाया फिसाथार लोगोफोर नाथाय नाव गाखोनो मोनो आरो नमस्कार मैं हूं आप लोग का जेम्स संसारी लोगोफोर आं दिनै मानासाव जोंनिनो मानासाव आरो ना मानासाव दंफैयो माखासे मानासाव गोबां लोगो मोनदों आदामोनाबो बिनि जोङो बाक्सा सालबारि जेनेबा ना सावदुरबिथा रामसारि गोलैयो जोंना दिनै आदा जेम्सखौ लोगो मोना ओरैबायदि मोजां मोनदों दिनै जोङो खाना जानानै आदा जेम्सखौ लोगो मोनदों जेनेबा मानासाव ना मानास जेनेबा पिकनिक स्पटआव ना लोगो मोना जोबोर मोजां मोनदों दिनै आदानो प्रेजेन्ट हिसाबै जों एफ होनो मोनासै ना आरनाय फालि मोनाखै दिनै आं टपिकखौ होगोन आरो ना दे मा खुसियाव होगोन दे आंनो बुं आदा आं जोबोर मोजां मोनो जेनेबा नोंनि इनि सिनेमा बा बिनि डाइरेक्टरखौ जोबोर मोजां मोनो फाइटिंफोरखौ जोबोर मोजां मोनो ना बिनि खारनाव दिनैयो आरनाय फालिखौ नागिरदोंमोनब्लाबो दिनै जोंनि पिकनिक स्पटआव आरनाय फालिखौ मोनासै ना अकस्मात लोगो मोनबाय आदाखौ ना दिनै आं नै टपिकखौनो होनाय जाबाय ना रहिनि आगोलाव आं फंनैसो बाथ्रा बुंनि सोंनोसै आं नोंसोरनाव फंनैसो नोंसोर दिनै खै बथल लोंखो दे बुंखा दे लोंनाया लिमिट गैया दे ओरैनोसो सोंदों आङो इन्टारेस्टआव सोंदोंब्रा बेसेबां लिमिट गैया माथो फैयाखै आरो रियेलि गैया आं मोनसे खोथा मोनदों आरो ना दिनै ससियेल मिडियाआव नों हेगारनो हागोन ना जेबो नङा सिगां बेसेबां सों लोंदों होननानै आं बुंनि पिकनिक स्पटआव गासैबो लोंखायो ओमफ्राय नोंसोरथ' फैयाखै स्टाइल बियो बर'नि टारजान गोदान माने गोदान बोसोरनि टारजान ना माने दिनै सानसेनि थाखाय टारजान आरो ना गोदान बोसोरखौ इन्जय खालामनायजों लोगोसे माने सानसेनि थाखाय टारजान जादों होमबा आङो गासैबो आदामोनादि आंखौ रायदावबाय बे मानासाव पिकनिक जानो फैनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने बा आंनि न'खरनिफ्राय आदामोननिसिम बहुत माने धन्यबाद फैनो गोनां जोंनि दिना माने जाहाथे 2022आ गासैनियाबो मोजां जायो नंगौना नङा साननाय हनाय खामानिफोरा मोजां जायो आं बेखौनो बुंगोन आरो आं मा बुंनो हाबावनो थेंक इउ नङा अब्लाबो जों मा सानदों मिथिबाय ना दिनै आदा जेम्सखौ जों दिनै लोगो मोनदों ना मानासाव जों माबा सिमाङाव सानाखैमोन ना सिमाङावबो सानाखैमोन दिनै लोगो मोनदों जों इखिनि जिखुनु मानसि ना जिखिनि जों जायाव मानसि दङ दिनै सुबुं दङ इखिनिया जोङो इखौ जोङो माबा मोनसे थारमाने माबा मोनसे बिजनेस मावना जायो आरो फिसा बेखिनियानो दं जोङो रावबो हाजिरा नङा हाजिरा खामला मावा माबा मोनसे फिसा बिजनेस मावो थिकादारथ' नङा गिदिर थिकादारथ' नङा बिनिखायनो आङो जेम्स आदान दिनैयो आरनाय फालि मोनासै दिनै टपिक गांसे गानना होबाय आरो जै बर' हारिनि नोसै जोङो लानानै जाखादो दे अब्ला खेबसे आं जोंनि गासैबो नोंसोरनिबो फेमिलि आंनिबो फेमिलि गासैनियाबो मोजां जाथों नङा धन्यबाद बहुत धन्यबाद आंनो नोंसोरो बेफोरबायदि टपिक होनायनि थाखाय नङा आं मा बुंनो हाबावनो अब्ला जोङो जै बर' हारिनि खेबसे होनोसै न' जै बर' हारिनि आरोबाव जै बर' हारिनि आरोबाव खेबसेबाव जै बर' हारिनि अके आदामोन जय जाथों आं मोनसे मावनि दे जय जेम्स आदानि जय जेम्स आदानि जय जेम्स आदानि थेंक इउ हेपि निउ इयार 2020 जेबोथ' प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया ना जेम्स आदाना दिनै लोगो मोनदों जों खाफाल मोजां अके बाय दिनै आदाखौ फंबाय
लोगोफोर buahnya siapa-siapa siapa berlai? Bigaw. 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 Bigaw nama.